दिनै जोबोद मोजां सम आरो आंनि गोसोखौबो आं जोबोद गोजोनलायनाय मोनदों जे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि 57थि बोसोरसालिया जथुम्मायाव गासै बर'फोरनि आगुनि बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो मावथि गासैखौबो हांख्रायहरदों ज' जिरायलायनो थाखाय ज' लोगो मोनलायलायनो थाखाय आरो मान बावदों। बेनि गेजेरजोंनो जों गासैबो जोंनि बेसेबांबा सिगांनि दैदेनगिरिफोरखौबो जों दिनै लोगो मोनजोबदों आरो बेवहायनो बड'फा आरो बर' हारिखौ गेरेमसा महरै दानायनि सायाव दिनै मोनसे टपिक लानानै सावरायलायदों आरो बेयाव जोंनि दैदेनगिरि बिथांमोना खोब माखासे गोजाम बाथ्राफोरखौ दिनै रायखांनानै माने जोंनि जारिमिना माबायदिमोन दिनै मा अबस्थायाव सफैखो आरो फैबाय थानाय समाव जों माबोरै थांनांगौ बेफोरखौ मोजां बोसोन होदों। आं सानो बियो दानि लाइमोनफोरनाव गोबां मोनसे खामानियाव होगोन जे बिथांमोना गासै बाथ्राफोरखौ सिगांनि दानि आरो बेखौ नायनानै इयुननि थाखाय माखासे हाबाफारि लानानै खामानि मावनो हागोन। आंनि बेलायाव आंनि जिथु एक्सपिरियेन्स आं जिथु मोनदांनाय बेखौ लानानै आङो दिनै बाथ्रा बुंदों जे बर' हारिया दिनैनि समाव जि मोनसे सोमावसारनायनि गेजेरजों थामथि एकर्ड खालामबाय बेनि गेजेरजों माखासे गावखुंथाय गोहो मोनबाय आरो बे गावखुंथाय गोहोनि गेजेरजों बर'फ्रा गावनि हारिखौ गेरेमसा दानायनि थाखाय राव हारिमु थुनलाइ धोरोम खान्थि आसार खान्थि आरो राजखान्थि सोलोंथाइ बायदिसिना बिथिङाव जोंनो माबायदि गोनांथि दं बेफोरनि माखासे जोङो बिखान्थि लानानै माखासे हाबाफारि लानानै जों गावनो गाव खामानि मावनानै लानो हानाय पर्यायाव सफैबाय। जोंहा दिनै सरकारनिफ्राय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिला गावनि गोसो बायदियैनो माने थांखि लानानै माखासे बिथिङाव फैसा खरसा खालामनो हानाय गोहो मोनबाय आरो बे दिनै फैयै फैयै 1100 कौटि रां दिनै आसाम बाजेटनिफ्राय फैबाय जेखौ आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मा खामानियाव बाहायो बिनि थाखाय जेबो बाधा गैया। ओंखायनो बेफोर माखासे रांखान्थिनि गेजेरजों जों जौगाखांनायनि माखासे खामानि मावोब्लाबो जोंनि राव हारि थुनलाइ आसार खान्थि समाजखान्थि राजखान्थि बेफोर गासैबो बिथिङाव जों माखासे माने रांखान्थियारि गोनांथिखौ जोङो माने बेनिफ्रायनो फान्डनि बेबस्था खालामना होनानै जों खामानि मावनानै लानो हायो। गतिके जायनि थाखाय सोमावसारदोंमोन बेखौ एसेब्लाबो मावनानै लानो हानाय गोहो आरो बिनि रांखान्थियारिखौ जों दिनै मोनबाय। बिनि अनगायैबो सेन्ट्रेल आरो स्टेटनि माखासे गोबां स्किमफोर दं जेराव जोंहा गोबां हाजार हाजार कौटि बे हाजार हाजार कौटिखौबो बड'लेण्डनि सरकारा गावनि गोसो बायदियै जोङो बासिनानै लानो हायो जे बबे जायगायाव बेखौ खालामनो माबायदि जोंनियाव फैथावथाव जों स्किम प्रजेक्टखौ जोङो बानायनो आरो बिनि थाखाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जेबो आपत्ति गैया। खालि जों सेन्ट्रेल आरो स्टेट गभर्नमेन्टनि जिथु गाइडलाइन बे प्रजेक्टआव होनाय दं बे गाइडलाइनखौल' जों मानिनांगौ नाथाय स्किम प्रजेक्टखौ जोङो खालामनानै लानो हायो। ओंखायनो बेफोर खामानिखौ जुदि जों दा मावलांबाय थायोब्ला आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो गुबुन गुबुन बर' गौथुमफ्रा बर' आफादफ्रा जुदि माखासे बिखान्थि लानायनि गेजेरजों माखासे प्रजेक्ट जुदि सरकारनि होबाय थायोबा आं सानो बड'लेण्ड सरकारा गोबां मदद खालामनो हायो आरो बेनि गेजेरजों बर' हारिया जि हारि दानायनि बाथ्रा बुंबाय थादों बेफोरखौ मोजाङैनो दानानै लानो हागोन। जोबोद मोजां गाबोननि न'खर मन्त्रि मानाव गेदेर बिथां फैनाया खारन बिथांनि दैदेननायावनो जोंनि थामथि एकर्डआ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन गौथुमजों आसाम सरकार सेन्ट्रेल सरकार जादोंमोन आरो बेवहाय गोबां जोंनि बर'फोरनि आरो बड'लेण्डनि माने माखासे बेवहाय माने खोथा होनाय दं बे एकर्डआव आरो बेवहाय लिरनाय दं। दा बेफोरखौ मावफुंलायनायनि बेलायाव बिथाङा निस्सय गाबोन गुवारैनो दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायलायनानै बिनि सायाव माखासे बाथ्रा बुंलांनो हागोन माखासे सुबुरुनबो होलांनो हागोन आरो बिनि उनाव जुदि मोजाङै बिथांजों सोमोन्दो लाखिनानै थांबाय थायोबा जोंनि एकर्डनि मोनफ्रोमबो क्लजआनो इमप्लिमेन्ट जागोन होननानै आं सानो जेफ्रा सेन्ट्रेल गभर्नमेन्टजों सोमोन्दो थानाय। गतिके गाबोननि मानाव गेदेर न'खर मन्थ्रिनि जिथु दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआव फैगोन बियो जों बयनिबो थाखायनो जोबोद मोनसे मोजां जों मिजिं लानो हायो। बेथ' जुदि जायोब्ला जोबोद मोजां खारन बेवहाय जोंनिल' नङा गुबुन गुबुन काउन्सिलफोरनि बाथ्रा दं आरो जोंनि काउन्सिलनि बेलायाव बेवहाय मोनसे दं एन्टि डिफेक्सननि जे जायखिजाया सोद्रोमायानो पार्टि बास्लायनो हाया अब्ला जायफ्रा सरकार दागोन बिसोर एसे स्थायि जागोन जे गेजेरावनो माने सोरबा बेखौ फैसा होनानै थाखा होनानै लांनानै सरकार सिफायनो हाया आरो गोदान सरकार दानो हाया।
माने बियो गावनि गोसो बायदि खामानि मावनो हाया ओंखायनो जोंनि सरकारफ्रा लास्टिं जागोन बड'लेण्डनि सरकारा बिनि गेजेरजों सरकारखौ जों प्रटेक्सन होनानै लानो हागोन आरो माने जाय पार्टियाव थानानैनो बेवहाय देरहालाङाथों मानो बिसोरो गुबुन गुबुन पार्टियाव थांनायनि बाथ्रा साना जासे दाम दर खालामबाय थाया जासे बिसोर गावसिनि खामानियाव नांस्थाबनो गोनां बाध्य जागोन बियो जोबोद मोजां बेनि उनाव जिथु माने फाइनेन्स कमिसननि फैसा जोंनि पन्सायती राज बेबस्थायाव माने जोंनो फाइनेन्स कमिसननिफ्राय डाइरेक्ट फान्ड हरो दाबो हरगासिनो दं बड'लेण्डआव मालाय काउन्सिलफोरनि बायदि नङा नाथाय बे बड'लेण्ड काउन्सिलाव हरनाय जिथु फाइनेन्स कमिसननि 300 350 कौटि थाखा बियो माने आगोलाव माने मा होनो पन्सायतआव थाङा माने BCDCआव थाङामोन बे जुदि जायोब्ला गासै BCDCआवनो सुबुं सानखोनि गेजेरजों बे राङा गासिबो ब्लकआवनो सहैजोबगोन आरो गासिबो ब्लकआवनो सहैजोबनाय लोगो लोगो बड'लेण्डआव रायजो जानाय मोनफ्रोमबो जायगानि मानसिफ्रानो फाइनेन्स कमिसननि फैसाखौ मोननो हागोन जेराव बे फाइनेन्स कमिसननि फैसाखौ माखासे हयथ' BCDC बायदिसिनाया माने मोनहैनो हायाखै खारन सिस्टेमावनो जोंना माने बेखौ ब्लकनि गेजेरजों पन्सायतआव एल'केसन खालामनानै हरनाय गैया जोंनि सिस्टेमाव थोंजोङै बेखौ हरनाय जायो माने माबायाव BTCआव दा बियो जुदि एमेन्डमेन्ट जायो अब्ला बे एमेन्डमेन्टआव BTCआवबो मोनफ्रोमबो BCDCआवनो फाइनेन्स कमिसननि फैसाखौ मोनहैगोन आरो